17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाय समाव बिथाङा जे हाग्रामाया जे सासे फेलर सासे माबा सिपाहि, जों बेखौ प्रमान मोनदों आरोखि। मानो होनना बुङोबा बिथांनि दैदेननाय, बिथांनि चिफ जानानै दैदेनबाय थानाय समाव जिथुनाखि बड'लेण्डआवनो बर' जाथियानो बांगालफोरजों न' सावजानानै 2008 सनाव आरो 2012 सनाव क'क्राझार, गसाइगाव न' सावजानाय गोबां हाजार हाजार बर'फ्रा गावनि सम्पति, जिबन रैखा खालामनो हायाखै। आरो बे समाव बिथाङा खुनु माने बर'नि सासे चिफ हिसाबै खुनु माने बर' रायजोखौ मदद होनो हायाखै। बिथाङा रिलिफ केम्पआव मोजाङै जाहोनो हायाखै, मेडिकेल ट्रिटमेन्ट होनो हायाखै, थानो जानो थानो मोजां होनो हायाखै। बेनिखायनो जों बिथांखौ एकदम सासे फेलर सासे चिफ होननानै जों मिथियो आरोखि। बेनिखायनो बिथांनो जे भट होनांगौ आरो जे हाग्रामाया जे प्रयजन दं, बेखौ जोंनि गफुरनि मानसिया मालाबाबो साना जे हाग्रामाया बै माने माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ खै बोसोर मावा। दिनैथ' 5 बोसोरल'सो जादों। 5 बोसोरावनो जुदि 17 बोसोरनि हिसाबैबा बोरै जानो? बेथ' जानाया असम्भब। आरो माखासे गिदिर गिदिर अनुस्थानफोरखौ लाबोनो हायाखै होनना बुंदों। दा दिनै बै पर्बत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफआ थुनजलायना होबाय थाबा अबाव माने गिदिर गिदिर प्रजेक्टआ जानो? गहपुरनि रायजोआ बिपिएफनो इसिबां सहसाव भट होआ, खारन हाग्रामा सरकार बा हाग्रामानि जिथुनाखि बिपिएफ हान्जा दैदेननाय थांनाय 17 बोसोराव ओरैबायदि फेलर मोनसे गभमेन्ट बियो। बेखौ जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्राबो जाम्बा जाम्बि नंला। जोङो खौरां बिजोङाव नुबाय थादों जे जोंनि गहपुराव बिपिएफ हान्जानि जानानै जोंहा मानगोनां बिथाङा बुदिराम बसुमतारिया जे गहपुराव मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ लानानै राजनिथि खालामनो नागिरदों, बेखौनो मोनसे इसु बानायनो नागिरदों। नाथाय बियो एक्सुवेलि राजनिथिनि मोनसे इसु जानो नाङा। जाय जोंनि मुंख्लंफ्रा अनसुंथाइखौ मोननांगौ आरो मोनगासिनोबो दं आरो जाय मोननांगौ बाखि दं, बे मोननांगौ। अनसुंथाइनि बेलायाव राजनिथि खालामैया मोजां। जों इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो अनसुंथाइनि बेलायाव मुंख्लंखौ लानानै राजनिथि खालामैया मोजां। बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। दिनै बिथाङा बुंदों, दिनै दानि बिटिआर सरकारा अनलि 3 लाखल' थाखा होदों होनना बुंदों। दा जिनिसा जाहैबाय, गोदो बिपिएफनि समाव बेसेबां होआमोन? 1 लाख होदोंमोन। 1 लाखखौनो 50,000, 50,000 खननै होदों। बेबो सोरनिबा न'आव 10-15 हाजारल'सो सहैदों। सिन्डिकेटआव माखासे बेयावनो आखाइ आजावलाबायग्रा बै रानग्राफ्रा, जाय अनसुंथाइ मोननांगौ मुंख्लंफोर, बिथांमोना बै समावथ' सोरबा 25,000, सोरबा 15 हाजारल'सो मोनदों। दिनैथ' डाइरेक्ट माने बेनिफिसियारिनि आखायाव अनसुंथाया 3 लाख थाखा एकाउन्टआव हाबफैदों आरोखि। दा बाजेटआ जानो हागौ 5 लाख थाखा। दा जोंहा एबारनि माबायाव आगोलनि 534, दा एनडिएफबिनि मुंख्लं दं, माखासे बेबायदिनो बिएलटिनिबो मुंख्लं दं। मुंख्लंनि अनजिमाया बांनायखाय फैसायासो माने बाजेटआव थिगानो, खिन्थु जे माने फैसाया माने एसे माबा जानायखाय बेखौ 3 लाखै होग्रोनाय जादों। बेखौ फुरायै 5 लाखखौनो होनाय जागोन आरो जा मोननांगौ दं बेयो मोनजोबगोन। बे मुंख्लंनि बेला इसुखौ लानानै राजनिथि इसु खालामनाया बे दिनैनि दिनाव अन्त'थ' बेखौ गोजानाव थानाया मोजां आरोखि। थांनाय बाराव आजि खै मास जाखो आं गोसोआव गैला, बिनि खोथाखौ बिथाङा बुंदों जे प्रमद बर' मानगोनां जोंनि सिएम प्रमद बर' सारा बेहाय अन्थाइ खाम्फा गायसनना गालांदों, माबा अन्थाइ थरसेबो गोलैयाखै होनना बुंदों, मोसौसो दान्दोल होलाबायनाय नुदों होननानै। दा जिनिसा जाहैबाय, बिथाङा मा नुदों मा नुवा मिथिया, खिन्थु आंनि नुनायाव दैमालुआव बाथौ मन्दिरखौ फिथा हास'दोंमोन, अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। बेयो दा खामानिया सोलिगासिनो, कमप्लिट जासिगोन। आरो दैमालु बड' हाइ स्कुलावबो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, बेबो अफिसियेल प्रसेसा फाइनाल स्टेजाव फैबाय। आरो जोंहा राजगरआव एबसु अफिसावबो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, बेबो दिनै फाइनाल प्रसेसाव फैबाय। स्किमफ्रा गिदिर गिदिरखाय आरो फान्डआ एसे सर्टेज जानायखाय बे बुस्थुखौ जोङो खनसेनो मावफुंनो हायाखै। बेनिखायनो जों बेखौ जों मिथिनाय मथे बियो हय इलेकसननि सिगां नङाबा उनावनो बे बुस्थुआ फाइनाल स्टेजाव फैखाबाय जेला बे आरम्भ जासिगोन। बिनिफ्राय माखासे गिदिर गिदिर अनुस्थाननि खोथा बुंदों, एमअएसआव फैनाय मा दाबो मावाखै बा जेबो मावाखै, मा उन्दुना थाखो? खिन्थु दिनै बिथाङा बेखौबो सोंनांगोन जे हाग्रामाया बै माने माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ खै बोसोर मावा? दिनैथ' 5 बोसोरल'सो जादों। 5 बोसोरावनो जुदि 17 बोसोरनि हिसाब बिबा बोरै जानो? बेथ' जानाया असम्भब। आरो माखासे गिदिर गिदिर अनुस्थानफोरखौ लाबोनो हायाखै होनना बुंदों। दा दिनै बै पर्बत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफआ थुनजलायना होबाय थाबा अबाव माने गिदिर गिदिर प्रजेक्टआ जानो? हाखौनो होनो नागिरा। हा होनै होयैनि खार'नावबो जाय बे बेहाय बिपिएफनि आखाइ दं, हाग्रामानि आखाइ दं, जायनि खार'नाव हाया दाबो फाइनाल जायाखै, प्रजेक्टखौ लुनो हायाखै। दिनै गाबोन समफोर रेल कचिं फेक्ट'रि फैगोन, एकराव दं, बिनि थाखाय 5000 बिगा हा नांगौ। बेवहायबो बिपिएफआ हाबनानै हा होना होनानै थुनज्लायना होगोन, थाखा फैसा होनानै आन्दलन खालामहोगोन, मानसिफोरखौ लामायाव ओंखारहोगोन, भिडिअ बानायहोगोन, मिडियायाव होगोन। बेजोंसो माने बेफोरबायदिनो माखासे षडयन्त्र खालामनानै सुक्तिफोरखौबो माने अनुस्थानफोरखौ लुफुंनायाव होबथागासिनो दं आरोखि। जागोन दे। एनडिएफबि जोंनि दाहारु बिथांमोना दासिमबो सुक्तिनि उनावबो जेलाव दङ। जों नंगौ, बियो जथेस्थ' माने दुखुनांथाव बाथ्रा। जे बाथ्राया बेनो, जाय बिथांमोना दासिम जेलाव दङ, जानो हागौ जोंनि जिथुनाखि बिटिआर एग्रिमेन्ट 2020 सननि सुक्ति, बे 20 सननि 27 जानुवारिनि सुक्तिनि सिगाङावनो खमसे खम बिसोरो कनभिक्टेडखा जानो हागौ। रन्जन दैमारिया जेला माने जोबथेसालियाव जोबजाबाय, जिउ जोबजासे माने कनभिक्टेड, बे समावथ' हाग्रामायासो चिफमोन ना, प्रमद बर'आथ' चिफ नङामोन। रेसपन्सिबोलाथ' हाग्रामायासो दंमोन, प्रमद बर'आथ' जेबो रेसपन्सिबोल गैयामोन बेखौ बख'नांगौनि। खिन्थु जिथुनाखि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जाय बिथांमोना जेलाव दङ दासिमबो, बिथांमोनखौ बख'नायनि जथेस्थ' बाहाय सरसा जादों। आरो बे दफानि मथैनो, बे सरसानि मथैनो नै लासै लासै गबोगासिनो दङ। खनसेनो गवाखै, जोङो मिडियायाव जों नुबोगासिनो दं, साफा साफा गबोगासिनो दं आरो लासैनो रन्जन दैमारियाबो गगोन। बिनि थाखाय खामानि सोलिगासिनो दं जों मिथिनायाव। गामि गामि मा होनो भट कमिटि, सुबा कमिटि दागासिनो दं गामि गामि मिसा खोथा बुंनानै। जे बाथ्राया बेनो जे बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जे रायजोफ्रा माने मानो थाखाय बिपिएफआव भट होगोन। बिथाङा ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय जे रायजोफ्रा गावसोर बिपिएफआव भट होनायनि सिगां रायजोफ्रा मिथिग्रोखागौलाय जाहैदों, रेडिखानो बिपिएफनो भट होगोन। बे खोथाया टटेलि मिसा खोथा। गहपुरनि रायजोआ बिपिएफनो इसिबां सहसाव भट होआ, खारन हाग्रामा सरकार बा हाग्रामानि जिथुनाखि बिपिएफ हान्जा दैदेननाय थांनाय 17 बोसोराव ओरैबायदि फेलियर मोनसे गभमेन्ट बियो, बेखौ जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्राबो जाम्बा जाम्बि नंला। मानोना होनना बुंबा 17 बोसोर गभमेन्ट सालायनाय समाव बिथाङा जे हाग्रामाया जे सासे फेलियर सासे माबा सिपाहि, जों बेखौ प्रमान मोनदों आरोखि। मानो होनना बुङोबा बिथांनि दैदेननाय, बिथांनि चिफ जानानै दैदेनबाय थानाय समाव जिथुनाखि बड'लेण्डआवनो बर' जाथियानो बांगालफोरजों न' सावजानानै 2008 सनाव आरो 2012 सनाव क'क्राझार, गसाइगाव न' सावजानानै गोबां हाजार हाजार बर'फ्रा गावनि सम्पति जिबन रैखा खालामनो हायाखै। आरो बे समाव बिथाङा खुनु माने बर'नि सासे चिफ हिसाबै खुनु माने बर' रायजोखौ मदद होनो हायाखै। बिथाङा रिलिफ केम्पआव मोजाङै जाहोनो हायाखै, मेडिकेल ट्रिटमेन्ट होनो हायाखै, थानो जानो थानो मोजां होनो हायाखै। बेनिखायनो जों बिथांखौ एकदम सासे फेलियर सासे चिफ होननानै जों मिथियो आरोखि। बेनिखायनो बिथांनो जे भट होनांगौ आरो जे हाग्रामाया जे प्रयजन दं, बेखौ जोंनि गहपुरनि मानसिया मालाबाबो साना। आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया बेनो जे बिटिसि जायोबालायनो हाग्रामाया चिफ, ओमफ्राय बिटिआर जायोबा प्रमद बर'आ चिफ। सैथो खोथा। माने बिटिसि जायोबा हाग्रामाया चिफ होननाय लोगो लोगो गावनि खुगाजोंनो बुंनाय बाथ्रा, माने सिमाखौ 5 न'निफ्राय 1 इन्सिबो बारायहोनाय नङा आरोखि। बे खोथाया खाथां। सुक्तियाव थांबालाय मा जानो? जुदि गभमेन्टआ जायोब्ला, हाग्रामानि गभमेन्टआ जायोब्ला बे हाबखानाय गामिखौबो दानफिननो थाखाय गिदिर खोथा नङा आरोखि। खारन बेखौ मावनायाव, बेखौ गामिखौ सोसनबावनायाव, समस्ति दानायाव गभमेन्टनि गोसोनि खोथा थायो, गभमेन्टनि इस्सानि खोथा थायो। जुदि इस्सा गैयाब्ला सुक्तियाव दंबाबो जाया। बे सुक्तियाव खुनु माने लिरनाय दंबाबो बे बुस्थु जाया, जुदि गभमेन्टआ जुदि बेखौ मावनो गोसो गैयाबा। गभमेन्टआथ' माने हाग्रामाया जुदि गभमेन्ट फैयाथ' बेखौ मावखाया। अब्ला बबे सार्थ जोंनि गहपुरनि बर'आ माने बिपिएफआवबो हाग्रामानो भट होगोन? बे जाथावा आरोखि। दा हाग्रामाया जे सासे फेलियर गभमेन्ट, जों बेखौ ओरैबायदि मिथियो, जेब्ला थांनाय 2020 सनाव हाग्रामाया गभमेन्टखौ हगारनानै प्रमद बर'नो गालाङो, अब्ला बे समाव जों नुदों 2900 क्रर थाखानि बाखि जाय बाखि आरोखि। थिखादारफोरनो फैसा होलांनो हायाखै, थिखादारफ्रा बिसोरफोर गोदाव सोराव। बे फेलियरखायनो बियो थिखादारफोरनो माखासे खामानिनिबो फैसा होनो हायाखै आरोखि। आरो बे 2900 क्ररनि बिथोराव 1500 क्ररानो फेक ड्राइ बिल बानायनानै हाग्रामाया बख'नानै जानो नागिरदोंमोन आरोखि। बेखौ माखासे जोंनि मा गभमेन्टनि माबाफ्रा, एजेन्सिफ्रा नागिरना मोनबाय आरो जायफोर सैथो बेफोरनो थिखादारफोरनो लासै लासै दानि बे गभमेन्टआ होलांगासिनो दं आरोखि। बेनिखायनो बे मोनसे सासे फेलर गभर्नमेन्ट। गोजोन गोरोबथाया गोजोन गोरोबथा नङा होननानै बुंदों। प्रमद बर'नि दैदेननायाव गोबां दाङाबाजि जादों होनदों, गावसिनि सरखार दैदेननायाव दाङाबाजि जायाखैमोन होननानै बुंदों। बिथाङा मा बुङो बेनि सायाव? प्रमद बर'नि दैदेननायाव जिथुनाखि बर'नि मोनब्रैबो फेक्सन एनडिएफबि बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनानै सरखारजों सावरायनानै टेबोलाव फैनानै गोजोन सुक्ति खालामबाय, गासैबो हाथियारफोरखौ जमा खालामजोब्बाय। बिनि उनाव जों गाव गावजों बिदा फंबाय किडनेप खालामलायनाय, बुथारलायनाय, दाङाबाजि जोंनि गेजेराव खमसे खम जोंथ' गोजोन फैबाय। मालाया जियानो जाया, जोंनि न' न' जोंनि बिदा फंबायनि बिथोराव धन दौलत डिमान्ड, ओंखाम जानायनि, ओंखाम संनायनि, ओंखाम सङैनि दाय, बेबायदि मोनसे माखासे ग्रुपिं सिस्टेमा बे गामिनिफ्राय बै गामिसिम हाबलायनो हायि बेबायदिथ' गैला। बेखौथ' होनो गोजोननाय। दा जुदि बेबायदि गोजोननायखौ जुदि बिथांमोना फिलिंस खालामाखैबा, अब्ला नोंथांमोना गोसोखांबाव बै 2008 सनाव जिथुनाखि बर'जों बांगालजों उदालगुरियाव जादोंमोन, बेहाय बर'आ माबायदि न' गारना खारनाङा आरो गाव गावनि गेजेराव बिएलटि एनडिएफबिनि समाव जिथुनाखि जोंनि बिदा फंबायफ्रा न' न' उन्दुनो हाया, गावजों गाव माने लोगो मोनलायनो हाया, थांलाय फैलाय खालामनो हाया, हाथाय बाजार जानो हाया, बै सिटुवेसनखौ गोसोखां। दिनैनि बे 5 बोसोरावथ' बेबायदि सिटुवेसन गैला। बेनिखायनो दिनै जोङो गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे बड'लेण्डआव गोजोन जाबाय होनना जोङो बुंनो हायो आरोखि। बिटिआर सुक्तिखौ फैलार होनदों। बिटिआर सुक्तिया फेलार नङा जे, मानो होनना बुङोबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 3.1 दफानि मथे जिथुनाखि सानजाहा गामि हाबनांगौ, बियो आरम्भ जाबाय आरो जों बिनि दारैनो जोङो दिनै भट होनो मोनसिगोन। फैगौ सेप्तेम्बराव इलेकसन जागोन, जाय इलेकसनाव बुदियाबो माने माबादों, मा होनो, भट बिलाबायदों आरोखि। बिथाङाथ' जुदि फेल जादोंबा, बिटिआर सुक्तिया जुदि फेल जादोंबा, बिथाङा बेहाय इलेकसन गेलेनो बाव भट कमिटि दादलाबायनाङामोन। बिथाङा माने बेयाव ओंखारनो नाङामोन। बिथांमोना माने लाजिनांगौ आरोखि, बिपिएफआ बाहाय लाजिनांगौ, नङा होमबा? जे जाय बुस्थुखौ माने प्रमद बर'आ मावनानै लाबोदों, जोंनि गामि सोसननायखौ सोसनबाय 60था, बे 60था गामिनि रायजोफ्रा सेप्तेम्बर मासाव भट होसिगोन। दा बेवहाय बिपिएफआ बाहाय खुनु मोनसे माबा थाया आरोखि, नैतिक अधिकार थाया बेयाव इलेकसन गेलेनायनि। आरो रायजोफ्राथ' भट होखाया। दिनै बेहाय जौ बेदरनि कालसार खालामनानै भट लांनो हागौ, बे सोलिबाय थागोन, आगोलावबो बिथांमोना सालायबोबाय थादों। खिन्थु भटआ बिनि थाखाय नङा आरोखि। एबारनि भटआ जागोन जोंनि गहपुरखौ गामि सोसननायाव बा हाबनो मोननायाव बा भट होनो मोननायनि मोनसे गोजोननायनि मोनसे भट आरोखि। बिटिआर सरकारखौ जेबो खामानि मावाखै, 0% होननानै बुंदों बिथाङा। दा बेनि सायाव मा बुंगोन? बिथाङा माबा माबि पार्सेन्टेजनि खोथा बुंदों। दिनै इउजि ब्रह्मनिखौ पार्सेन्टेज माबा मोनसे बुंदों, गबिन्द बसुमतारीनिखौ माबा मोनसे पार्सेन्ट बुंदों, जोंनि सिएम, मानगोनां सिएम प्रमद बर'निखौ माबा मोनसे पार्सेन्ट बुंदों। बिथांमोना दिनै आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय। एकर्ड खालामनानै माबा मोनसे बिथांमोना सिगनेटरिस दै, बिथांमोना सिगनेटरि हिसाबै गाव गाव गावसोर सुक्ति खालामना लाना फैनाय दफाफोरखौ बेसेबां मावजाखो, बेसेबां मावजाया, बेखौ माबा मोनसे पार्सेन्टेजनि हिसाबाव बुंदों। बेखौ सिगनेटरिफ्रा मिथिगौ। नाथाय बिथाङा सासे बुथ लेभेलनि लिडारा, नङा होमबा, बुथ कमिटि लेभेलनि लिडारा बिथांमोननि जिथुनाखि मावनाय पार्सेन्टेजखौ मा बुजिनो? जेरै माने मोख्रानो सना गाननाय बायदि जागोन बे बिथांजों बे खोथाखौ रायलायोबा। बेखिनि आरोखि। बिथाङा बिस्वनाथ, सनितपुर आरो गहपुरा जुदि बिटिआराव हाबोबा गहपुराव थाया होननानै बुंदोंमोन, जायगाखौ गारना खारगोन होनदोंमोन। दा दासिमबो नुदों बिथांखौ बुथ कमिटि आरो सुबा दानाय नुगासिनो दं, दासिम खाराखै। मा बुङो बेनि सायाव? बिथाङा जुदि बिटिआर जायोबा गहपुराव थाया होनना बुंबा, दाबो दिनैबो थारिख दं, बिथाङा गावनि नामखौ दानना लाथों। दानना लाखांनानै बिथाङा बिटिआर बासि नंला होननानै फोसावबानो जाबाय। दिनैबो थारिख दं। एसडि अफिसाव दरखास्थ हैबानो इजिलि बियो आउट जागोन। दिनैबो थारिख दं आरोखि। दा जों बेखौ फोरमायो सोर सोर थानो गोसो गैया। आरो एक्सुवेलि जाय बिथांमोना बिपिएफआव माने दैदेनबाय थादों, जाय बिथांमोना बिपिएफ खालामबाय थादों, एटलिस्ट गहपुराव आरोखि, नै दानि बे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोदानाव जाय बिथांमोना बिपिएफ खालामबाय थादों, बिथांमोना बै हाबखानाय गामिखौ दानख'नायनि षडयन्त्रसो दङ, दानख'नायनि षडयन्त्र खालामनो नागिरदों। मानो होनना बुङोबा हाग्रामाया जोंनि हाबनायखौ बे सापर्ट होखायाखै। बिथांमोनाबो मिथिगौ, बिपिएफनि गासै दैदेनगिरिया मिथिगौ। खिन्थु होमब्लाबो बेखौ मानो थाखाय देरहानो नागिरदों? माने हाग्रामाखौ, हाग्रामानि जिथुनाखि 2300नि बिटिसि एकर्ड, बेखौ भाल लाखिनो माने जोंना गैया बे आरोखि। दा बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा, गहपुरनि रायजो राजाफ्रा बेखौ 100आव 100% बुजिखाबाय आरो बेखौ जोङो फोरमायनो बाखि गैला। दा बिथांमोना गामि गामि हाबनानै बेदर जाहोदों, माबा माबि खालामदों, सोरखौबा फैनो गोसो गैयैखौ लाबोनानै कमिटि दालाबायदों, बेखौ जों नुबाय थादों आरोखि। खिन्थु। फेलियर जागोन बेयाव। आरो आं बिनि गेजेरजों मोनसे खोथा बुंनो सानो जे जोंनि बिटिआर एकर्डआ 60था समस्ति मोननांगौआ आरो जोंनि सनितपुर बिश्वनाथाव फुरा गामि हाबसननांगौ बावनांगौनि थाखाय आरो गोजोननि थाखाय आरो भबिसत पुरनांग मोनसे गभर्नमेन्ट दानो थाखाय जोंनि थाखानाय बिटिसिनि रायजो राजाफोरखौबो जोङो ट्रेक्टरनि सिनावनो मानगोनां प्रमद बर'खौनो ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै एबारनि सरकारखौ एटलिस्ट खनसे जोंनि गहपुरनि थाखाय बा जोंनि बिश्वनाथनि थाखाय, जोंनि सनितपुरनि थाखाय भट होनानै आरो सरकारखौ लाबोफिनबावनो थाखाय जोङो गहपुरनि जानानै जों खावलायहरनाय जायो। माबाया बै अन्थाइ।